औ थांनो रेडि जादोंसै। ओमफ्राय ददे मोनानि थाखाय माबाफोर मैगं लाबोफानांगौबा बुंखादो मा लाबोनांगौ। खोनासंलाय मिजिं, नोंथ' बाजारथिंसो फैयो ना? फैनाय टाइमाव जुदि खुसियाफोर मोनबाय बायोबा लानानै फैदे, सेरसे लानानै फै। सि मैला लाबोआ खुसिया लाबोआ। आंखौ मिथिखायो माथो नोंसोर खुसिया जाया होननानै। मैला लाबोना दे बाबा, लाबोना बुंखादों आं। आयै ददिया जानो लुबैदों। बेलाय माथो लुबैया? फिसौखौबो आंनो दाबो सासेबो होनो हायाखै। जानो लुबैनायफ्राथ' मोदोमाव थानाय बायदि बेखौ जानो लुबैलाय। मा लुबैया बेलाय? जिबौ थां माथां मैला लाबोआ बुंखादों आं। बाबा लाबोखानाङा। बेखौ जास्लायस्लाय ना बेदर मोजां जानो हाया? मिजिं, आं बुंदों नों खुसियाखौ लाबो। सोरबा मुगैग्राया मुगैथों, सोरबा जानो गोसो गोनाङा जाथों, जानो गोसो गैयैया न'निफ्राय खारथों। रावनिखौबो खोमा होखानाङा, लानानै फै। देलाय दे बाबा, नों बुंलाय, नोंखौ बे ददिया जोनोम होदों ना आं जोनोम होदों? नों सोरनि खोथाखौ मानिगोन, आंनिखौ ना बेनिखौ? आयै आं सानैनिखौबो मानिनो गोनां। सानफ्रोमबोथ' ना बेदरखौनो जाबाय थायो। ददिया खुसिया जानो लुबैदों, दिनै सानसे लाबोना होफैनि, माथो खहा जागोन? बिखुनजोफोर ए माथो जावैसो फैदों? फै बाबा फै, सिङाव फै। बिखुनजोफोर, आं सिङाव थांथ'ला नामा? आं मोनसे खबरसो होनो फैदों। ए जावैसो, नों बहाबा फैसा मोननो गोनां दं होननाया मोनबाय नामा? बिदि नङा आयै, माबा दावखाया खुसिया जानो लुबैदों। मा? बेसो? माबा मोनसे खोथा होननाया बेसोमोन नामा? औ, खुसिया जानो लुबैनाय जादों। आरो मा जादोंथाय मानसियानो दिनै फुंनिफ्रायनो गोबागासिनो। अ बिदि जादोंबा? दे नों उनाव फैयोब्लालाय फैनो हासिगोन फिसाजोखौ खबर लानो। आं दायो थांनोसै आयै, एसे खामानि गोनांथार जानानै दङ। फिसा दावखाया फुंनिफ्रायनो गोबाबाय थादोंब्लाथ' बाथ्राया एसे गुबुनसो जानो हागौ। दा फिसाजोआ खुसिया जानो लुबैदों, दा आं बबेनिफ्राय हैनांगौ जाखो? दे साया, आंनि फिसाजोआ जेरै जानो लुबैदों बेबायदिनो आंनि बिहामजोआबो जानो लुबैदोंमोन दां। आंबोथ' आरो खुसियाखौ नायनोनो हाया। खुसियाखौ नुबानो बोरैबा मोनथारो, जिबौ बायदिसो मोनलायलाङो आङो। बिहामजोखौनो एसे बुरखायहैनांसिगोनदां। बिहामजो, औ आयै, ओंखाम ओंख्रि डाइनिंआवनो खुरनानै दोनखाबाय, जाहैदोल'। ओंखाम ओंख्रिखौ आं जाखांखाबाय बिहामजो। होमबालाय माथो खोथा दंबावो? माबाफोर खामानि थोनोब्लाबो आं दायो मावनो हाथ'आ दै, बेलासिसो मावनो हागोन। आंहा आथिं आखाइ जा आलौनाय जासोदों। दसे आथिंखौ दैयाव सोमहाबना लादों आङो, दसे आराम मोनथों। खामानि नङा बिहामजो, नै जोंहा दावखाया मा जादों, दानि गोमथा जावैसोआ फैब्रबनानै खबर होलांदों। मा जादों दावखाया? माबा बिहामजो, आंनि साननायावथ' खबरा एसे बोरैबासो जागोनदां। फुंनिफ्रायनो गोबाबाय थादोंनो, आरो माबा माबि जालु जाला जानो लुबैग्रा जासोदोंनो। दा खुसिया जानो लुबैदोंनो। दे मिजिङा दा बेलासि मोनबोयो मोनबोआ नायनोसै, बेसेबां मोनबोयो। बुरजा मोनबोबालाय गाबोन लाना थांनो हागोन आरो। दे बिहामजो बिदिबालाय ना, गाबोन सानैजों थांना फैनोसै, थागसे खबर लाना फैनोसै। थांनाया थांजागोन, नाथाय बिजामादैनावहाय फैसा बिद्राबायना दै, लासिंसिं मोनो आङो। दे जागोन दे। जेरैथिंबो दैबाना जाजोब्बाय, ना मावा ओंखारसोबाय, ना गोरै फुवान ओंखारसोबाय, ज' गुथनो थांलायनोसै, गांजेमा सिंखावरि लाना फैनोसै। अरा अखा हाब्ला फानलु गोसा होनानै बाथोन देना ओंखाम जाना उन्दुना थानोसै। आसामाव गासैयावबो दैबाना जादों खोनायोल', जोंनि जायगायावलाय मानोथो जाया? जों गामियावबो दैबाना जाबानो हामथारसैमोनहाय, न'स' उरायलांजोबा हामथारसिगौमोन। जेराव जेराव दैबाना जादों, जाय जायनि न' बांफ्रा बुखारजादों, मालाय बिसोरासो रिलिफआव थानो मोन्दोंहाय। जोंहाबो बिदिनो जाबानो जायोमोनहाय, बिखेक जोंहानि न'आनो बायग्राबा हामथारसिगौमोन। बाल बायदिसो, आफायाबो अफिसारलाय, आंनि फायाबो अफिसारलाय, खामानि गैया अफिसारबाबो, दैखरसेनि एम्बु गोजासो। मालायफोरनि न'आ बेसेबां जोंख्लाब जोंख्लिब समायना, गोजा गोमो गोथां कालार होलायनाय। जोंहानिया अफिसार साननै थालायबाबो दाउ गन्द्रा बायदिसो न'आनो। बेनिखायनो दैबानाफ्राबो फैगारनानै मानो जोंहानि न'खौ बुख्रेब बुख्राब लाङाथाय, अब्लासो गोदान लुनो रोंसिगोन बिसोरो।
अखायालाय जा हागासिनो जि लेथ्राफ्रानो आंहा बाल्थिंथामसो जाबाय माला सान्दुं दुंबावगोन माला सुनो मोनबावगोन हुवानि फिसालानि आंनि आयु अखायालाय गारनोनो रोंला जि हागासिनो अखा हादोंब्लाबो माथो दैबानाखौनो जायाहाय र' माब्लाबाबो इसोरनियाव आर'ज खालामफेरामोन आं दिनै आर'ज खालामना नायनि मालाबा सैतान मानसिफोरनि बिनायखौबो थाबनो खोनासङोनो माथो गसाया गसाय जोनोम जाखांनायनिफ्राय दिनैसिम आं नोंनियाव माब्लाबाबो जेबो बिफेरथाराखैमोन फिसा सासे मोनलायबाय अब्लाबो बिफेराखैमोन आं दिनै नोंनियाव बिनोसै जब अखा हानायजों लोगोसे बारहुंखा सारन्थाइ आरो बांग्रिं हरदों नोङो दिनै हराव आरो बेबायदिनो बारहुंखा सारन्थाइ बांग्रिं फैनायजों आंनि न'आ गुग्रुबजोबथोंसै आरो जोंनि नखरा आरो आं रिलिफआव थानो मोनथोंसै जेरै मानसिफोरा तिरपाल सोङै दुब्लि गेजेराव थानाङो स्कुल न' थाथिंनाङो बेबायदिनो आंबो बिराद थानो लुबैथारदों आं थाना नायथारनो बेनिखायनो नों दिनै जोंहाय न'खौ सिफायदो दे गसाय इसोर बे जोमैयालाय दिनै आखा खबजबनानै गोजौ नायदावनानै सोरनियाव मा बिहरखो जोमै गोजौआव नायदावनानै आखा खबजबनानै मा बांग्रिं अखा मा न' बायनायनि मानायनि मा रिलिफआव थानायनि मा बुंबाय थानाय जादों नुबायना नोंबो बे टाइमावसो फैना होनो मोननांगौ आरो आं माब्लाबाबो इसोरनियाव आर'ज खालामफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम आंनि आर'ज खालामनाय बेयावनो नोङो बेबायदि भंग खालामना होफैबायना आयु नों आर'जसो खालामदोंमोन आंथ' मिथियाना नोंखौ बिदि खालामदों होननानै नों आरो सम बिदिनो आजां गाजां फाग्लि बायदि दिन्थिबाय थाखायो नालाय बेनिखायनो आं दिनैबो बिदिनो सानना लाफ्लांबाय सोमै नोंसोर मानसिया रासि गैमाराहाय नोंसोर मानसिया बोरैबा मा नोंसोरखौबो बहाबा लाना थांफ्लाबाबो जानो गोनां खामानिफ्रासो केन्सेल जागोन बे थारमाने नोंसोरो सुनि ग्रह आंनि आर'जआ 100 मिटार सहैथारनो गोनांथारसैमोन 80 मिटारावनो जोबथाहैबाय दे बिदिबालाय बिफिनदो दे माबा बिदोंमोन बेसेरा आं थांफिननोसै जोंहानि बाजैयाबो माथो बेयावनो दंफैयो नै दाउखा नोंलाय बोरैथो सफैखो बेयाव नोंलाय फुंनिफ्रायनो बेमार जागासिनो होनलाय औ बाजै आं फुंनिफ्रायनो गोबाबाय दङ ओमफ्राय आंना माबा माबि जानो लुबैसोनाय जादों आं बेनिखायनो बिसानाव माबा मोनसे बुस्थु लांनोसो फैदों जोंहानावलाय नोंनो हरनो हालायनाय मा बुस्थु दङ जेनेबा दङ हरनो हानाय बुस्थु दङ आंनो लिंहरदों मा बुस्थु हरनो नागिरदों नोङो सोरांस्रि जामाय नोंसारा बिराद थिंख्लां दङ ना आं थिंख्लांसो लांनो फैदों फै जोमैजों जेबो लोब्बा गैया थिंख्लां दंफाङा जेनेरेलसो गासिबो लांनो जानो हायो फै लाना थांफै फै दे लांथोंसै बे गोखै बुस्थुखौलाय आरो माथो खालामनो आंबोसो बाराबो जानो हाखाया नायगिरि नोंथांमोन जोबोद दुखुनांथाव बाथ्रा माथो बोथोरा गाज्रिनि सायाव गाज्रि बारासो जाबोगासिनो ना रायजोफोर सानदोंमोन दिनै भिडिअखौ गोलाव लाबोनो नाथाय हानाय नंला मानो होनोब्ला अखानि थाखायनो जोबोद अखा हागासिनो आरो दिनैनि भिडिअआवबो एसे अखानि साउन्ड हाबजोबदों ज्राव होननाय खोनाजोबदों गाज्रि दामोन लोगोफोर मा खालामनो मा जाबावगोन मा खालामबावगोन अखानि थाखायनो मुंबोखौनो मावनो हाया जाथारबाय माथो अखाखौथ' जोङो बन्द'बो खालामनो हाला होबथानोबो हाला माथो खालामबावनो ना अखायाथ' गावनि फैनो गोनां बायदि फैगासिनो थेवबो जोङो अखानि गेजेरजोंब्लाबो जोंनि मावनो गोनां खामानिखौथ' जोङो मावखानांसिगोन गाज्रि दा मोनसे रायजोफोर अखानि थाखायनो गेजेराव हाबसननानै फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां जाबाय आरो मोनसे खावलायबावो नोंथांमोना जेरै आंनि उरुला पुतुला चेनेलखौ अननायजों मदद होबोगासिनो बेबायदिनो आंनि मोनसे चेनेल दंबावो इरस दि एभ्रिथिं बे चेनेलखौबो नोंथांमोना थांनानै नायहैदो आरो चेनेलखौ जायफोरा साबस्क्राइब खालामाखै दाबोसिम साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोननि अननाय मदद जेब्लायबो मोनफ्लायबाय थाथों आसा खालामो इसा बिबाय औ बोराय आंखौ लिंहरदों हाबाब बुरै नोंखौ लिंहराब्लालाय सोरखौथो लिंहरबावनो फै जिरायफैलाय बिमा आं मोनसे गोनां खोथा बुंनो नोंनो हाबाब आंनि उदै गेन्द्रा सना बोराय जि खुसि नुथारदों माथो नोंखौ दिनै मा आंनो सना होनो नागिरदों नामा जिबायदि अननायजों गाबज्रि हरबाय नोङो दिनै आंलाय खोमानि गन्थंनि गोदोनानि सना होगोन बायदि मोनखादों बिमा
बुरिलायलांबाय माथो नोंलाय मानोथो इसेबां सना नांगौ जाखो नोंनोलाय नै बुरै आजिखालि सना गानजालासो सना गाननानै बाहेरायाव ओंखारनो हाला सना गाननाय नुबाथाय खोमा गोदोना हाख्लाब लांग्रा बेबायदि मानसि ओंखारबाय दे बिफा आंखौलाय मानोथो गाबज्रि हरामोन मा खोथामोन देलाय बुंदो बिमा जोंनि अफिसाव सासे लेडिस मानसि नांगौ जादों औ नोंसिनि अफिसनि खोथाखौलाय आंनोलाय मानोथो खोन्थाखो मानसि नांगौ नागिरदों बिमा आं नोंनो ओरैनो खोन्थायाखै जोंहा सोरांस्रि बिहामजोआबोथ' BA पासखाना औ बिदिब्ला बिमा सोरांस्रिखौनो अफिसाव सोना होनोसै नामा हाबा बिफा बेथ' जोबोद मोजांनिसो बाथ्रा औ बिमा बेनिखायनो आं बे बाथ्राखौ सानबाय अलंबार फिसायाबो आंनि अफिसावनो मावथोंसै आरो सोरांस्रि बिहामजोआबो आंनि अफिसावनो मावथोंसै अब्ला गाव गावनि न'खरखौ दैदेननो बयहाबो सुबिदा जाबाय ना बिमा बिदिनो जाथोंसै आयै बिफा आं सोरांस्रि बिहामजोनो खोन्थाहैथारनोसै सोरांस्रि फिसाया खम खुसि जागोन बियो र' बिफा र' आं खोन्थाहैनोसै सोरांस्रि नोंसानि न'आव दे थिंख्लां दङ आं मिथिथारानोमोन दङ दा जोबलायलांसिगोनसो गावस्रा जानोनो फैया गाबोन जानो फैबावगोन दे दिनैथ' उदै बुंजासे जाखाबाय ओंखामखौनो जाहैनो हानाय नंला दे सोरांस्रि बिदिब्ला जों थांनोसै दे गाबोन लोगो मोनफिनगोन बिहामजो सोरांस्रि बिहामजो मायै जोबोद खुसि नुथारदों माथो औ बिहामजो दिनै आं खुसि जोबोद खुसि बिहामजो नोंबो खुसि जागोन आंनि बाथ्राखौ खोनाब्ला नोंबो खुसि जागोन फै बिहामजो फै बेफोरबायदि जायगायाव रायलाया फै बिहामजो फै बेफोरबायदि जायगायाव बेफोरबायदि बाथ्राखौ रायलाय जाया जोबोद गोदैथार बाथ्राया फै बिहामजो फै आयालाय माखौथो एसेबां रंजादों मा गोदै बाथ्रा दङ जाखो आयै गोदै बाथ्रा मा गोदै बाथ्रा फै बिहामजो फै जोबोद गोदै बाथ्रा गोदै बाथ्राफोरखौ बेफोरबायदि जायगायाव रायलायजाया इन्जुराबो खोमा दङ फै बिहामजो फै मोजां जायगायाव रायलायहैगोन फै थौ बिदिब्लालाय मा गोदै बाथ्रा आं खोनासंखोमाथारनांगोन